Halo logoफोर, welcome back to my YouTube channel and Bigaru vlog logoफोर. So logoफोर जों दिनै माने बेरायनो थांहांदों आरो मा जायगा होनोमोनथाय महनपुर ना मा होनो बेयाव थांहांदों आरोना जोङो बेरायनो गुमिला हानाव स लोगोफोर नायलांबाय थादो बबेखैजा एसे बिसोरबो जायगाखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो लोगोफोर. स दिनै बोथोराबो मोजांथार माने सान्दुङा जा अखा हायै माने मैयानिफ्राय सान्दुं दुंबाय आरो दिनैबो जा गरम जा दुंखाबाय साननैसो उनाव आरो अखा हाबावगोन नामाथाय बिराद दुंखाबाय माने ओंखायनो बेरायनो थांसै जों दिनै सान्दुं दुंनायाव खामानिबो गैयामोन नालाय बेखार नै सानैजों थांनानै फैनोसै आरो जों लोगोफोरसो नायलांबाय थादो जोमैखौ सोदों नालाय कालारनि सोना लानि आं चसमिस सालायबाय सासे kemudian dari sa ayo wow दिनैनि बोथोरा लोगोफोरालाय नै सान्दुङा जोमैखौ जा साफा नुखादो हाजो ओरैजाय फोथारा लांदांदांथार आरो जायगाया थाथ'दों आरो सान्दुं गोसाबाबो नै आसला ससमिसा जा सान्दुं गोसा लोगोफोर माबेसे थाथ'दो आरो बेयाव जायगाया जा बरिखा नालाय बेयाव कालबारबो मोनसे दङ ओमफ्राय ओरैबो खालि गोजा आरोना ओमफ्राय नै भिउसखौ जि साफा नुदों माने भिउखौ ओरैजाय हाजोखौ जा मोजां नुदों ओंखायनो थाथ'दों आरो नायनो मोजां मोननानै जों गेजेराव मोनहैसिगोनानो ससे थांबानो मोनहैसिगोन आरो जों न'आव ओंखायनो दा बेयाव थाथ'दों दसे 1 नम्बर महनपुर बर' गोजानायाव गामियाव ओइ जोंनि खिनिखौ एसे मिरि दङ बोरमा बेन्दा आनै लानि ini जागोन खोमा फैबाय आरोना जों न'आ नैबेनो ओमफ्राय हाबहैनोसै आरो जों एबार ज' नायलांबाय थादो लोगोफोर आंबो सिनायब्रा मोनफैबाय आरो जों गुमिला न'आव नै राजाया उसासेमोनलै नोंसाना उन्दैनिफ्रायनो नुवाखै लाजिलायदों मेथाइबो बेलेग लाबासैना जोंहानि गोमजोरा नै दा देरथारबाय आं उन्दैयावसो फैदोंमोन खोमा ना फैबावाखैमोन खोमा उन्दैयाव बिराद गोबावसो जोंसो फैदों बिसोरनाव देरथारबाय आरो आब'आबो थांदों होनदो आब'आबो थांदों आब'आ लाजिलायदों हाथायाव थांदोंनो आरोना फिसाजोबो सासे दं आरो ओमफ्राय हाथायाव बेरायनो थांदोंनो मालाय दाबो फैयाखै जा साफा जाखाबाय मालाय सान'आ आयु न'आवसो जा बरिया बानायखाबाय मालाय न'खौ इसायनै माहाजोन जाथारबाय नालाय जोंहा ओमफ्राय बेरायनो फैग्रा आरो साफा न'आव होना माने बिब'फोरनि न'आव माहाजोन गोजाथार मालाय मास्टार मावो आरो गुमैया टिचार malah mahasiswa kemalayan ya ini sudah tidak ingin no hal lain roy aja ya wasir saya nih buria ta sini rumbilai ada mulai pergi ya tahu oh nih itu asal noa abis super shit no produk aja nalai di front sirep upai kia namanya गोरिब गुन्द्रा गोजा नालाय जोङो एसे ओंखायनो जेराव मोन्दों बेयावनो जिरायाबा उफाय गैया ना मा होनो लोगोफोर न'आव गैयाबाथाय जिरायनो लुगैयोना मालायनाव जोंलाय माला बिदि बायनो हागोन सोनार बिलाय जोंहानि गोमजोरा सोरनायानो औ आं बायदिसो जागोन नामा बेबो नै गलु मुलु गाजा किउटखा मेथाइ लाबोनो बिस्कुटसो लाबोदोंमोन आं मेथाइ लाबोआखै मामिनोसो होदों मेथाइ जागौमोन नोङो मेथाइ जागौमोन ना आं लाबोदियाना दखानावबो इउस थाबबाय नालाय ओमफ्राय बिस्कुट लाना फैबाय दाय साहाजों मामि साहाजों जागोन ना स्कुल थांगोन नोङो थाखो बेसे जाखो वाव थाखो 3 जालायबायनो ओमफ्राय आं दासो नुदों इमान देरनानै सिगाङाव फैनो मोनाखैमोन ना आयै बिलाय सोरानि नों सोरानि आयै सौदोलाय लांबाय सोरानि नोङो ha सोरानि ya न'आव फैनोसै सोना ओरैसो आयं लानि आयं लानि ओरै न' खाथि
기자님 같이니 알아. 말ай lebih tararna ngisre nusan tak takusi. malai gozo जाबाय इसे सा किउट के खानाथ' नोंसोरो हेन्सम गोजाथ' देनां देरबाथाय हेन्सम जागोन नोंसोरो ना मोजां नुदों आंखौ मोजां नुदों इयाव दङ नै ज' दं आंजों मालाय इन्जुराव सिथाबलायनाय टिभि दङ इने आब'आ इने आरो जा रानथिंदों माने बियो जाबाबो Kamu habis ya? Mau dia ini, mana habis? Yang dong habis ya bu? Bukan nggak? Ada orang yang kenal minci lain bar lang nolai. Mana nama? Mau dia ini bisa lah berde. Kenapa? Ayo, dengan apa gitu? Sana jagar lagi kan? Ayo yang Jepang lagi kayu, nih mau dia tu. Ayo ini bisa nih, sana nih, jagar lagi kan? Ayo. No donan apa? Yang apa dan kemadang ini insan nusi ulang neng jadi mau bagi lang nak kisah ke? Juga mana nih? Ayo seram apa jor donan le kisah ke? Nusi mana apa lagi be? Nusi mana? Orang lain dengan nak satu lama ni fry. Sungguh ada orang yang istilahnya mana nak kai? Dan ini banyak je. Gusto dang wan ko to bra sklay do len sang isra dan be rang le hodu Hai Norabo. Nomita lah ni abu hari ya. Abu. Tak radong terlalu ini dah. Abu. Malay long penggan ibu ni malay. Dia kan ada jalanan apa itu siapa ini? Video mana guys? Lihat nih orang kayak ini. Ya. Ban macam. Ya, iya, minlay. Ya, salah dirlay dini. Susu kam nalay na, has nalay. Hasla na gini, hasla na. Fans be, bikin. Takai saya juga. Ah, oh, gak apa. Ini. Iya. Nah ya gini kau animu belum nih? Nih bu. Mas, yuk nih. Serius? Ya. Serius ini. Mabang senai dia ada senai deng, nama miok nih teh.
Baba andai dulu. Baba andaiखौ नायदो Habindro थांसै जोंहा बाय होनलाय नै बाय जा गय बारि दंफां बागान दंसोगारो मालायनि मिटा लाहानि आबौ लाहानि न' आरोना बेयो आबै असे बिसोर बिमा लाहानि बिमा बिफा आरोना ओमफ्राय जोंहानिबो न'नि जाहैयो आरो माने जोंहा आनै लाहानि माबा जायो आरो बिसानि बिमानैया स' न'निनो जाहैजोबो माने जों आलासि जाबथिंगासिनो माने फैनानै जोङो ओमफ्राय दा जों नमिता लाहानि आसलि रियेल न'आव थांगासिनो आरोना सिगांनि न' इसानि बिफा लाहानि आरोना ना इसानि बाबा लाहानि न'आव दा रावबो न'आ थाया आरोना जों थाहैजोब्बाय नालाय बिसा सापरियाव स' ओमफ्राय दा न'खौ इयावनो दं आरो न' एसे बानायनाय ओमफ्राय माखौबा सिफायजोब्बाय ओमफ्य दा पुराना जायगा पुराना न' आरोना एसे नायलांनाय न'आ जा बरिया खामोन माने नै ओमफ्राय दा थाला बिसा बिफां फिथाइ बागान जा दंजोबो आरो इसानि न'आबो माथो जि मोजांखामोनलाय ओमफ्राय दा इसा ओजोंहायसो थाहैबाय नालेंखर फिथाइ थायदों माथो नै बेयो जाहैबाय बैसानि नमिता लाहानि बिफा लाहानि न'मोन आरो ओमफ्राय बै दहायनि थांनाया बिमा लाहानि इसानि न'खौनो बेरायजोब्बाय दिन खाना लांसै नै इसानि न'आव मैगं दं बिजौखौसो खायो दा नों बिलेग सादो सिलाय दा बेनिफ्रायबो मिसना कमप्लिट जालायबाय बेयाव फैनानैबो दा आब' लाहानाव थांलायनोसैलाय ओंखाम जानो ओंखाम संदों आरो इसानाव बबे लामा ओइ लामाजों बेयो जाहैबाय सिपि बड' हाइ स्कुल आरोना बेयो माबानि दला बारनाय होनदों नामा दला बारनाय होनदों आरोना जायगानि नामा देन्जारखा ओमफ्राय गोजा हस्टेनाफोर ना मा होनदों भगबानफोरनि बेरायनायानो बेरायनाय आरोना दिनै फुरा फैदों गामि फुरा गिदिंजोबखाबाय आरो जायगायाबो न'नि गोजाखा नालाय माने फुरा ओरैबा ओरै हाबथिंगासिनो जों बाथौ मन्दिर ओंखाम जानोसै जोंहा ओंखाम जानोसै जोंहानो बिमा फिसा बिनानाव सबबो ज'नो ओमफ्राय मा ओंख्रि दङ नै ओंख्रिया फुरा मोजां न'आव जानाय दिनै मोजां जाखानोसै आरो जों बिराद अनसुलि गोजाखा नालाय बिराद अनखायो नालाय दिनै जोङो मंगलबार साननानै फैखादों आरोना नङाबा बेदर बायनानै होगौमोन नालाय माने दिनै मंगलबाराव माने मिरामिस जायो आरो आब'लाहाबो ओंखायनो दा जों बिदिनो जाना थांसै आरो बिराद मिथिखायोना जोङो एसे साननानैसो फैखायो नामा गोमजोर ओंखाम जानो गेजेराव जानानै बा बानलु जालायबावो देन्जारसो इयो गिबायसो आं नोंखौ थांनोनो होलानो जोंखौ दिनै ओंखायनो लामा एसे बेरायनो फैदों आरो नै फिसाजोजों लाखिदासै जोंखौ मा जागोनथाय दा हराव लाखिदों नै जोङो माने माबालाय महनपुराव बेरायनो फैनायाव जोंनि लोगोफोरखौ लोगो मोनदों आरो ओमफ्राय बिसोरो फंबायफोर जागोन नामा ना लोगोआनो जागोन आगैमोनखौ लोगो मोनदों आरो ना ने इउटुब चेनेल दं जाहैबाय माने फंबायनाबो सोरबाफोर नायो खोमा साबसक्राइबार दं खोमा आंनिखौबो नांगौ जोंनि लोगोफोर दंना बिसोरो एखे जों साबसक्राइब खालामो मा नाम होनदो आंबो नायाखैनो आरबि रैमालु बर' रैमालु बर'नो सोर लोगोफोर नोंथांमोनाबो नायबानो जाबाय आरो ना आङो चेनेलाव गोदान गावरि मारदि चेनेलनिफ्राय आंनावबो साबसक्राइब खालाम डिसक्रिपसनाव होना दोनगोन आरो ना आं लिंकखौ सब इउटिउबार गोजा आरो इसोरो इउटिउबार नैबेबो आंहा रिमोट जाबा बेसे दुखु गाबगोन ना मिनिगोन जालायदोंमोन आङो ओमफ्राय बेयो जाहैबाय स्पेसियेलथार आरोना बेयो खुमब्रा आरोना बे जोंनि उन्दैनिफ्रायनो लोगो आरोना बेयो ना मा होनो जों उन्दै टेप्लिबाथाय माने क्लास 2 निफ्राय ज' फरायदोंमोन आरो ओमफ्राय बिराद गुजिनोसो लोगो मोनदों नै बिसोर गामियाव फैदों आरो आं कमेन्ट खालामबाय थायोमोन ओमफ्राय बारा रिप्लाय होआमोन वाव लेभेललाय होमबाथ' जोंखौबो लेभेल मोनथारगोन नोङो जानाय नङा बिदिबा फार्स्ट टाइम आं इनो कमेन्ट होदोंमोन ना नोंखौसो बुंदों आं गोजोन होदोंमोन आरो सेकेन्ड टाइम हरनायावसो रिप्लाय होदों आं मिथियानोबा नायबानो जाबाय आरोना लोगोफोर आं होनानै दोनगोन आरो डिसक्रिपसनाव लिंकखौ गासिबो बर'जों बर' जै बर' हारिनि होनलाय मानो गाव ब्रें जाजोब्बाय नै जों थांदिया लोगोफोर इसानाव थालांबाय दिनै सानैजों नै आलासि जानानै थालांनायनि सिखारग्रोमोन साहा मोनलोंदो जासो फिसाजोफ्रा नै फिसाजोसो लोंगासिनो साहा ओमफ्राय जोंबो लोंसै जानायल'
मा ओंख्रि होलायखो दिनै बेदर मोनजायो ओंख्रि जोंहा ओइनै गुमैया बाय बाय बारा गोमजोराव थांखो dan ketingnya ini mas boarding daso संनो नागिरदों फैलायबाय आरोना जों लोगोफोर ओमफ्राय मैयासो जों जायगायाव थांदोंमोन गुमैमोननि जायगायाव महनपुराव आंनि सानैसो साबस्क्राइबार फंबायफोर लोगो मोनदोंमोन आरोना स' फंबायमोनहाबो इउटिउब चेनेल दङनो लोगोफोर बेखायनो आं डिसक्रिपसनाव होनो हागोन लिंकखौ स' बिथांमोनखौबो माने फंबायमोनखौबो नोंथांमोना बयबो सापर्ट खालामबानो जाबाय आरोना बर'जों बर' बयबो सापर्ट खालामलायनांगौ लोगोफोर स' बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायबानो जाबाय आं लिंकखौ होनानै दोनगोन बेनिफ्राय ओमफ्राय सोरबा माने फंबाय बिनानावमोना सोंदों आरोना आंनि बेकग्राउन्ड मिउजिकखौ मा नाम होननानै स' आं बेखौबो डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन लिंकखौ स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय ओमफ्राय दा जों सफैबाय नालाय स' दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर बाय बाय लोगो मोनगोन गुबुन भिडिअ